Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे बिउटि मोसाहारि चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायनानै बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय फिसा भिडिअ लाना फैलायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादोलाय, आंजों लोगोसे थाफादो। आं दा नै न'निफ्राय ओंखारदोंना लोगोफोर, रेडि जादों। बेरायहैनो नागिरदों जों सनाजों आंजों। जों बहा थांनाय जागोनथाय मिथिया, सनासो मिथिगौ बहा लानानै थाङो ना लोगोफोर। स' लोगोफोर नोंसोरबो आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा थोलांबाय थादो, नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर, थुदो। बेयाव ने आंखौ गारनानै बाय बाय थाथ'दोलाय न', जों बेरायना फैनोसैलाय एसे। माबा बावनाय मोनगासिनो आङो, माबाखौसो लानो बावखो नामाथाय मिथिला। आखायाबो बहा थाङो, आंनिफ्राय नोंसो साबसिन नुदों माथो दिनै नालाय। मोजां नुदों मालाय, हिर' हेन्डसाम जायदों माना बहा लांनो होनदों, बहा बेरायहैनो होनदों? क'क्राझार। मालाय नों क'क्राझारावलाय खोन्थादो, बहा लांनो नागिरदों आंखौ? आं दाबो मिथियाखै, बेरायहैगोन बे जायगानि आयौ बारा रायजोबाय। पिस जाबाय बियो, आंनाबो 1 पिसल'। गिदिर गिदिर जानो हायो।
फैमारबाय नै जों गेजेराव नै सनानि अननायाव अखा हाबाय थादोंना बेनिखायनो मानसिफ्रानो गैया बेरायनो फैयाखै दै लोमनासो दंजोबो जायगाफ्रानो बेरायग्राफ्रानो माखासे ना फैयो बोरो आयौ माथो लोमजोबबाय जों खेनसे फैबा आयौ गाखोदोंमोन न'आवहाय गैला नै इसांबा गोजानाव थाहैबाय आयौ थासदै मोनफैमारबाय लोगोफोरनो सफैबाय दिरबिलावसो लाना फैमारबाय आरोना मा होनो बेखौ लन्सना नाव होनो नावसोना गिबाय गाखोला इमान गिदिर दैयावहाय गबोलाबायबा थैनो गोसो गैथ'थारा ओरैनो बानायसो जाबाय दै नाहरग्रा आफुदा बिसोरो No. लाया गावहाबो फट'खौनो मोनसेबो लायानो बेयावनो माबा गोजौआव बार जानानै गाहायाव जिरायनो बालायबायलै माथो दार्लिं उगायाथ' मोनखासिगोन आङो दहाय क'का-कला लोंहोनायाबो नोङो खोमा थालमारि लाया लाजाखायालै लोगोफोर फैबा फैजायो फैयाबा फैजाया ओरैबायदि अबस्था खाराब नै लामाया दिरबिल लामा बियो आयौ आयौ दैयानो गोजा जाजोबलायबाय माबा मा होनो बिदिखौ गुफुरबो नङा येल्ल' जाजोबलायबाय ओरैबायदि गाज्रि जानानै दं दा दैज्लां बोथोर ना लामाया बेरायनो लुबैना बेरायफैबाय दाना गारियानो मिनब्रां जालांजोबसिगोन खोमा सुहैनोसो थोसिगोन
50 taga juraunya. Saya. Menilan. Ukuran ya? Iya, ini langsung. Kita nutun itu. Aji ya. Ukuran sih. Mana? Wow. Nutun sih. Pineapple kayak kami pineapple. Kamu tang karen. Bayi anaros hala. Gitu ya? Saya keper video belakang video ko ini dan tansai angi video ko naik mazang mendeng bela like share dan subscribe kalna kalang de serba ngisin logo dan naik naik subscribe kalna kalang de nala keper next video lagi manggen
Thank you so much लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबजासे बाय बाय थांसै जों दा न'आव बेलासिबाय थान्दा